Youngster Club. Sababu champion with trophy 3 lakh with trophy malai they runners up. Lati roi goal nai. Joto bal. Hai te khorongsa sengrong lai nai. Tinini Thansa Cup the final match Morning Club versus Joto ya bakal lai pangke. Sini Tipra hasti ni chini lukurong behainu. Jeng खेलानि बिसिते जे जों थानसां मानि हाय ते जुदा जागा थानसां मैया गे जों थानसानि बिसिते महाराजा जे प्रप्रनो साव जे थानसानि बिसिते छि जों बसकांगो आदग मानाय दिनि डेमोक्रेसी वांगे जों भोट बासालायनाय भोट केचें लायनाय जे गोबांखौ खोप्लायनाय फेबा दिनि अर जागा फुटबल थुनाय र जनसंख्या बांनायनि नांगिया मेजॉरिटी नायनि नांगिया निरक जदि स्किल तंखायके निरक जदि टैलेंट तंखायके भारत वर्षनि 140 कोटी पपुलेशन नो बसं मेसेवै फुटबल जों बम खायमानो बनो वांचौयैनो जोंनि महाराजानि वांचौनो जों खेलाव गोबां मा स्पोर्ट एक्टिविटी खायजनाय स्पेशली फुटबल नो जों एनकारेज खायनायनि बागै साथियाव दङो दिनै स्पोर्ट स्कुल चुरु चलारनि बागै सिमिया आरो जागा बोरिलनि बागै बेंनाय 50 स्टेट बोरिलनि बागै 50 स्टेट चलानि बागै सिरि खेला आम जायनि लुकुरावनो खेला दुलानि बिसिते जों बाहायके बसकांगो गुसुओ कारनो बनो कारनानि वांचौयैनो जों अमाहाया प्रिनावै दङ जतोबरनि बागै पालके जों हायनो हाया फाखर लायनाय Youngster Club Ramadan saya pun tahu Krishna Jamatia Joto na ayang bus kan di final bagi koine oh champion lo ya phone isine Abone